Dile kamdı. Şey bir de benim öyleydi. Ai खुनजोनो दिनैसो लोगो मोनलायबाय आइ निरन्ज बिजामादै मा ओंख्रि जाना फैनायलै जावैसो गोथाङैनो दं बयबो लाइभ फैलाबाय दालां जावैसो एसे आंनि लाइभआव फैलालै दाना मानसिफ्रा बहा गोमानायमोन सनजयनि बिसिनो सोर सनजयनि बिसि जालायखो मिनिबावबायसो ओमफ्राय आङो एसे थैथ'नानै दंमोन ना बर्थमान माने आंना हासबेन्डआ माने मेंख'आ नंगुमै मेंख'आ नोंहाव मेंख'आ अपारेसन जादोंमोन नालाय ओंखायनो एसे बेस्थ'मोन आं प्रमद नार्जारि मन्जुलि बाजायलायदों थेंक इउ बिकास सिंनिफ्राय थेंक इउ बा मालाय बा मालाय बेलाय जोंहा माबाया मा नामलाय बिरला बेखौनो संगासिनोमोन ओंखाम जानो माला खबर हरगोन होनना बेखायनो सानगासिनोमोन ओंखाम जानो माला खबर हरगोन ना बुजि मोनासै दे आं बिदिसो होनदों औ नोंहावा अपारेसन जादोंहाय बाबा जावैसो बा मालाय लायदाननो माबासो होनदाला बेयो जिआरबि आगैसो होनदां माबा नङा बिरला नङा ना लाइक होआखै नोंसोरो लाइक हो आरबिया माला आरबि जाखो बिरलायानो माबासो बे जिआरबि बे आगैया मा नाम जिआरबि आगैया बेसो बा मालाय जा समायनाखा समायना नङा मोगथाङाव समायना नङा दे फेसबुकनि सैनायनोसो जाबाय बे माबाया आयु माथो गिलु फालु बुरिरिसो नों होननायनि खोनाखै फेसबुक प्रफाइलावलाय माथो सिख्लासो नुदों मा फरवर्ड हो आं खालामाखै जेबो गावनि फेसबुकखौलायनो आं माबा खालामदोंनो दे रायलायबाय थाथ'नो अके आयौ माथो आदै आं गोदोनासो साजोब्बाय उन्दुनासो रायलायगोन आं दानो नुदों जाहैदों आङो दहय दिनै सुनिबार ना फोथाया गोलाव थुना फैनायलै आङो सोर सोर दं आरबि दं आरो सानैयाबा सोर माबा दं निरन्जय दं बिरला अफिस मोनसे दं बे जोंनि ग्रुपनि नोंसिनि ग्रुपनि आरो बिरलाखौ आङो दाना फेसबुकाव लोगो मोनबाय थायो फेसबुकाव लोगो मोनो आङो फेसबुकनि सैनाय सिमां मन्जुलि बाजै लायदान थेंक इउ सिमां आगै थेंक इउलै आगैफोर सनाफोर बेखौबो सापर्ट होलायदो सनाफोर
बोरैथो मिथिबावनो आंथ' होगोन फै बे चेनेलजों कमेन्ट हरनानै दोन आंनि भिडिअ'आवहाय पाक्का बेक सापर्ट पाक्का फुल वाचिं मोनगोन आरोना आंनिफ्राय आंनि पेजखौ फल' खालामब्रा मन्जुलि बिखुनजोनो नै आंनिया गस्ला गोथां गाननाय दे आंनिखौबो पेज फल' खालामना हो आंबो फल' बेक खालामगोन दे जावैसोहाय दा बैसागुआव फैया जावैसो माइब्रानि एसे संनानै दोननि आङो माइब्रानि लोंनो ना माथानि लोंनो होननायसो जानोसै सिम्पोल सिम्पोल डिम्पोल डिम्पोल आंनि पेजखौबो फल' खालाम फरायखानायखौबो फरायहाय फाग्लि मेगनफ्रा मोजां नुलायलांला अन थेंक इउ सिमां नार्जारि आंनि चेनेलाव गोदान ना मा जाखोथाय बियो गोदाबा साफा खाराय बानायना हो सिमां नार्जारि आगै आरो आंबो नोंखौ दाहाय साफा खाराय बानायगोन आरो नङाबा नामसो सोलायदोंबो जानो हागौ आरोना अबेबा चेनेल आं मिथिखानाय चेनेलसो बियो बाराबा नाम सोलायदोंबो जानो हागौ आरो आं नोंनि फेसबुकखौबो नायोथ' आब'नो थेंक इउ आंहा दाख्लि माबा फैसा डलार हाबजेनबाय आरोना मालाबा भिडिअ लाबागोन आं उन्दुनासो रायलायनोसैहाय आं हालाहाय मेंग्लिजोब्बाय नोंसोरजों उन्दुनासो रायलायनोसै आं सानैल'सै सिनस्रि साजोब्बाय आंहा प्रमद दङ जोंहा आगैया अन थेंक इउ प्रमद आगै अन थानायनि थाखाय आयदै अन खोमसिसो नुबाय नामा आंखौलाय खोमसियाव सोर बुरा फैनोसै नामा आब'खौ फन हरनो सानबाबो समखौनो मोनथाराखै आंनो नोंनि नाम्बारा दंखायोथ' जेआरबियाखै आङो नोंनि स्टेटासफोरखौ खनबा एखमबा नुयोथ' ना आंनिया गैला नोंनावहाय सासेल'सै मन्जुलि बाजै नाइस थेंक इउ प्रमद नार्जारि आगै सना जिरख'नाय दावदै गोमो आमाय थुखल जिआरबि आब' आं जिएमआर नङा दे सोरथो आगै नोङो जिएमआर नङाबा नाम खोन्थानानै लाहर दे आरबि प्रडाक्सन आगै नों सोर नोंथ' बिरलाबो नङा ना बिरलाबाथ' फ्रेन्डसो होनगौमोन बियो ना बिरलायानो आं बिरलासो आब' जिएमआरखौ आरबि प्रडाक्सन लाबाय आरो जिएमआरनावबो दं बे चेनेलानो अके बिरलासो ना अके आङो सानदों मा जिएमआरसो आगैसो सानदों जिएमआर आगैनि नाम्बारा आंनाव दङ नालाय बिनि स्टेटासखौ नायबाय थायोना आङो समाव बेखायनो आङो बेखौसो सानदों आरोना
नोंखौलाय आरो आङो फेसबुकआव जोङो लोगो मोनलायबाय थाखायोना। नोंना दाबो डलार हाबजेनाखै नामा बिरला? जों सानैबो सलायो आरबि प्रडाक्सनखौ। अके दे मोजाङै मोजांल' सोलिलांबाय थानो हाथों आरो ना। अन थेंक इउ प्रमद नार्जारि आगै। नोंना फेसबुकआव डलार हाबहांबाय नामा बिरला? दाखालि नोङो माबाजों एस सकिंजों लोगो हमफैदोंमोन ना, हाबखो ना माखो? मा बानायफैयामोन नोंबा? गैया जोंहा 1 थारिख 2 थारिख समबार मंगलबाराव फैयोनोलै सकिंआ माबायाव क'क्राझाराव। सोर सोर लोगो हमनो गोसो? सकिंजों सोर सोर लोगो हमनो गोसो? सोर सोर फेसबुकआव इउटुबाव फैसा खामायनो गोसो? 1 थारिख आरो 2 थारिखआव फैयोनोलै क'क्राझारावहाय। बेबो गोजानथारना बेसारा एखौ गहपुरनिसो। एसे जाबायनो। बेसेबां डलार जाखो? माइनास जादोंना जायाखै नोंना? आंना माइनास जाजोब्बायब्रा। माइनास जाजोब्बाय माने मास मोनसेनि पेआउटआव थाहैबाय खोमा। पेआउटआव दाबो माखासेल' थायदों, ओमफ्राय माखासेया थाहैयाखै आरोना। र' आं जेमारखौ खोन्थाहरनि दे, आं एसे बिजि जाथ'बाय दे। बाय बाय। आंबो बारा गोबाव फैखाया आरोना, उन्दुनो ओंखारजेनबाय। बाय बाय गुड नाइट बिरला। उन्दुनो ओंखारनायासो मा जाबाय सियायनिया मेगनानो नायबावजाबला आंना। एन्थ'थ लागाथारोसै आरो दा। प्रमद आगै दं नामा जोंहा? ओमफ्राय सोर दंबावो? अखा हागोन नामा ओमफ्राय बाहेरायाव? अन प्रमद नार्जारि थेंक इउ अन थाबाय थानायनि थाखाय। मारै दं खबर सबर प्रमद नार्जारि आगै? बेसेबां उन्दुथारखो दे आङो, मोदैबो फुलायनायनो। अन दिनैनो उन्दुलाङालां दिनै बाल मा जायो। हारसिङै गाव अन जाबाय थागोन बे। मेगनसो मानलायलायबाय।